खैराबारि दखरा एबसुनि बारग' गायसनगिरि आफादगिरि नन्दराम बर' बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान आरो बे गोथार सारादुनि सानाव बिथांनि मुसुखाखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। थांनाय 11 फेब्रुआरि 2024 मायथाइयाव बिथांनि जिउआ अबथिरायै गोमादोंमोन। बिथांनि जिउमाया सोरगोआव इसोरनि खाथियाव जायगा आरो आलो गोजोनै थाहैनो हायो बेनि थाखाय इसोरनाव आरज गाबदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि ओनसोलाव बिथां रुंसारि नन्दराम बर'आ समाज आरो हारिखौ बेंबोदोंमोन, जोथोन लाबोदोंमोन, हारिनि थाखायनो गावखौ जिउयै माहामै बाउसोमबोदोंमोन। बर' हारि आरो बर' समाजनि थासारिखौ सुस्रांनो जुजिनानै गावनि देहा आरो न'खर दानायखौ नेवसिनानै बिथाङा अरायबो हाबा मावबोदोंमोन। रुंसारि नन्दराम बर'आ खैराबारि दखरा एबसुनि गिबि गायसनगिरि आफादगिरिमोन आरो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि बेयावबो बिथाङा हाबा मावबोदोंमोन। जि समाव बर' समाजाव सोमावसारनायनि दोहौ थासारिया जादोंमोन बे समाव सोमावसारनायावबो बिथाङा गोख्रोङै बाहागो लाबोदोंमोन। बिथांनि हारि अननायनि नेरसोनखौ अरायसम मान होबोनांगोन। बेनिखायनो दिनै खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो अदालगुरि जिल्ला एबसु गासै ज' लोगो नांनानै बिथांखौ सिबिनो आरो मान होनो थाखाय बिथांनि सारादुआव नुजाफैना बिबार बावफैदों। खैराबारि दखरा एबसुनि बारग' आफादगिरि एबा गायसनगिरि आफादगिरि बिदा गेदेर नन्दराम बर' बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान। थांनाय 11 फेब्रुआरि 2024 बिथाङा अबथिरायै रुंसारि जायो। गिबियावनो आङो सोरगोआरि बिथांनि आलो गोजोननि आरो अराय बिथांनि जि जिउमा इसोरनि खाथियाव जाहाथे जायगा मोनो बेनि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। खैराबारि ओनसोलाव उदालगुरि जिल्लायाव बिथाङा समाज आरो हारिखौ जेरैबायदि बेंदोंमोन, जोथोन लादोंमोन आरो हारि दानायनि थाखाय गावखौ जेरैबायदि बाउसोमनाय, हारिखौ अननाय, हारिखौ गोसो जिउयै माहामै मोजां मोनग्रा आरो जायखिजाया बर' हारि आरो समाजनि थासारिखौ जुजिनानै अरायबो सुस्रांनो नाजाग्रा सासे सुबुंमोन। बिथाङा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि, खैराबारि दखरानि BPSCनि लोगो आफादगिरि आरो बिनि उनाव पिपल जयेन्ट एक्शन कमिटि बेयावबो बिथाङा खामानि मावदों। जि समाव बर' हारियाव सोमावसारनायनि मोनसे दोहौ आरो थासारि फैदों, बड'लेण्ड सोमावसारनाय बड'फानि आदर्शनि गेजेरजों बा गुबुन जि सोमावसारनाय बे सोमावसारनायफ्रावबो बिथाङा गोख्रोङै बिफाव लादों। न'खरनि जेंना, गावनि जिउनि देहानि बायदिसिना थासारिखौबो नेवसिनानै बिथांनि जि हारि अननायनि मोनसे जि नेरसोन बे नेरसोनखौ जोङो अराय मान होनांगोन। आरो बेखायनो दिनै खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आगुनि आरो आथिखालनि उदालगुरि जिल्ला एबसु गासै ज' लोगो नांनानै बिथांखौ सिबिनायाव, फुजिनायाव, मान आरो मर्यादा होनायाव हारि अनग्रा, हारिनि थाखाय बाउसोमग्रा सासे सुबुं हिसाबै मालाबाबो जाहाथे खम जाया बे बिथिंखौ नोजोर होनानै दिनै बिथांखौ जोङो बयबो ज' लोगो नांनानै खौसेयै बिथांनि सारादुनि समाव जोङो बिबार बावनो फैदों। बिथांनि मुसुखाखौ न'आवनो बेखेवनाय जाबाय आरो आसा खालामो दिनैनि सानसेनि हाबाफारिया मोजाङैनो थांगोन। बिथाङा जि मोनसे सिमां लानानै खैराबारि ओनसोलाव बा बर' हारिनि थाखाय हाबा मावदोंमोन, आद्रा सिमांफोरखौ जोङो मावलांनांगोन आरो लोगोसे बिथांनि जिखिनि हाबा मावनाय बिहोमा कन्ट्रिबिउसन बेखौ जुगामि खालामनायनि थाखाय दखरा एबसुआ, जिल्ला एबसु बयबो लोगो नांनानै उननि समाव माखासे थांखि आरो एजेन्डाफोरखौ आजावनानै न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायनानै आवगायलांगोन आं बेखौ गोथौयै फोथायो। आरो बेखायनो बिदा गेदेर नन्दराम बर' बिथांनि अबथिरा जिउ गोमानाया जोंनि थाखाय गिदिर खहा, नाथाय जोङो धैर्य हमनांगोन आरो बिनि गेजेरजों बिथांखौ जाहाथे जोङो अराय हारिनि सासे राफोद बेक्ति हिसाबै जोङो गोजोर खालामनो हायो
बिनि थाखायसो जोङो हाबा मावनांगोन न'खरनि दुखुआव दिनै जों बाहागो लाबाय आरो उननि समाव जोङो उननि सम आरो थासारिखौ जुजिलांनायनि थाखाय जों बयबो खौसे हाबा मावगोन गोजोन्थों माबा मोनसे सरकारि माबाफोर सोसननो थाखाय माबाफोर न'खराव बाजै दङ बिथांजों सावरायदों फिसाज्लाफोर दङ सानै आरो फिसाजो बिथांमोन दङ न'खरनि बाय बाहागिजों सावरायनाय जादों दा दख'रा एबसुआ अलरेडि जोंनो फोरमायदों आरो आङो न'खराव फैनानै नुदों जे मोनसे थासारिजों बिथाङा जिउ खुंदों सादारन मोनसे जिउ खुंदों नाथाय हारिनि मावनाय आरो समाजनि मावनायनि थाखाय बिथाङा मालाबाबो समखौ ओरैनो थांगार होआखै आरो जेलानो जि हारिया समाजा आरो आफादफोरा खावलायदों बिथाङा बेयाव बारसोमदों आरो समाज आरो हारि दानायनि थाखाय हाबा मावदों दा बेबायदि थासारिखौ जोङो मोजां मोनसे थासारियाव लांनांगोन आरो बेखायनो बिथांनि न'खरनि आथिखालनि जि मोनसे हालोद बा बे थासारि बेखौ सुस्रांनायनि आरो साबना हामना खालामनायनि थाखाय थारैनो जोङो जयै सावरायगोन आरो सरकारखौबो जों खावलायगोन काउन्सिल गभर्नमेन्टखौ जे बे बेलायाव बिथांनि न'खरखौ साबसिन खालामनायनि थाखाय बा जोथोन लानायनि थाखाय मा बेबस्था लानो हायो बेनि थाखाय जोङो आलादायै जोङो सरकारजों जों सावरायगोन गोजोन्थों गेजेरजों माखासे मुंख्लंफोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि जिखिनि जोंनि मावथिफोर दङ बा जायफोरा समाज हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होबाय बड'लेण्ड आन्दलनाव मुंख्लं जाबाय बिथांमोनखौ लानानै एबसुनि जि मोनसे थांखि बायदि जोङो गोबां हाबाफारिफोर रनसायनानै लाबोदों जाहाथे बिथांमोननि कन्ट्रिबिउसना ओरैनो थाङा आरो इयुन जोलैया अरायबो गोसोखांबाय थानो हायो दा बेखायनो नन्दराम बर' बिथाङा गायसनगिरि आफादगिरि आन्दलन समनिफ्राय दिनैसिम मेंनो रोङाजासेनो खामानि मावबोदों आरो बिथांखौ लानानै जोंनि जि मोनसे थांखि आरो एजेन्डा थागोन बे आलादायै जागोन आरो बे गासै बिथिंखौ लानानै जोङो जोंनि गेजेराव रायज्लायग्रोगोन बिनि उनावसो जोङो रायजो राजानो जों फोसावगोन गोजोन्थों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन